नारजि बुदाङालाय मानोथो फन रिसिभ खालामाखै बहाथो थांदों शिव रात्रि पुजायाव थांनांगौ आंहा र फनखौनो खेबसे हरनि आं हेलौ नारजि बुदां बहा दं नों हेलौ नारजि बुदां बहा दं नोङो दिनैथ' शिव रात्रि पुजा ना सानैबो ज' थांनो गोनांमोन माथो मन्दिराव दालाय बहा दं नों आं जेलावसो दङ मा नों जेलावसो दङ मानो माबे नारजि बुदां हो दुमफावनि अमा गोमानायनिफ्राय जादों आरो औ आंबो मिथिदों ओमफ्राय दुमफावनि अमा गोमानायावलाय नोंहालाय बोरै जेलाव थाहैखो आं अमा राजामोनखौ सन्तला बमब्रमामोनखौ नुखादोंमोन अमा बोनानै लाना थांनाय माथो जाया बे अमाखौ आं दुमफावनि अमा होननानै सानाखैमोन बिनिखायनो आं जेबो बुङासै बेनिफ्राय उनावहाय नुबाय बे अमाखौनो बे एखे अमाखौनो सासे बांगाल बोराया बोना लाबोगासिनो आरो ओमफ्राय दुमफावनि अमा गोमानाय पस्टारजों बे अमाजों एखे नुनायखाय बे बांगाल बोरायनिफ्राय अमाखौ लाखिबाय आं बिथिंजाय दुमफाव मोनाबो मोनफैबाय बिनिफ्राय आरो लोगोसे सिबियाबो मोनफैबाय ओमफ्राय आंखौसो अमा सिखाव होनानै दा नै जेलाव सोनानै दोनफैबाय आच्छा बिदिसो बे अमा राजाखौ गारा आङो मासे गाज्रि बियो सानफा एफा एफा गाज्रि जालांनो हमबाय बेखौ आं बे बाराव हले गारा आङो दे हाफां माबा मोनसे खायदा खालामदो नोंबोथ' आरो मा बुंनो नारजि बुदां दानि जुगाव एफा मोजां जानोबो नाङा मिथिबाय मोजां जाबा मानसिफोरा नारसिनोसो गादबोसो नों मानो इसिबां मोजां नारजि हो माने बयजोंबो बाहायजायो आं मानसिफोरनि खोथा लानानै आं गावखौ चेन्ज खालामनो हाया मिथिबाय हाफां आं जेरै बिदिनो थागोन आं सोलाया आं मानसिनि गाज्रिखौ लुबैया आरो आं गाज्रि खामानिबो मावनो थाङा बेनिखायनो आं जेरै दं बिदिनो थागोन जाबाय आं थाबैनो माबा मोनसे राहा लामा नागिरनानै नोंखौ लायनोसै दे जागोन दे आच्छा अमा राजा माबायदि मानसि नोंखौ आं बेबाराव गाराथ' नों आंनि नारजि बुदांखौ आंनि सना फिथरखौ आंनि आमाय थुख्ल'खौ दुखु होदों नोङो आंखौ जेल जाहोदों नोंनोखा बे नों नङाबा रावबो नंखाया मिथिबाय ना अमा राजा आंहा सानदोंमोन शिव रात्रि पुजायाव नारजि बुदांजों आंजों मन्दिराव ज' थांनो होननानै जायासै सेस अमा राजानि थाखाय जाजोब्बाय आंनो हारसिं थांनोसै र' फै आफा बोराइ बाथौ फै जोंखौ अनसायनो आफा जोंनि सेराव फै जों बावना होनायखौ नों आजावफै आफा जोंनि सेराव फै हे आफा आनान गसाइ हे आफा महादेव दिनै नोंनि सेराव आरज गाबबाय आं आरज गाबनानै बिबाय आङो नारजि बुदांखौ जेलनिफ्राय मोजाङै मोजां गहोनो थाखाय आरो अमा राजा बायदि दुथां मानसिजों जुजिनो थाखाय बिजों नांनो थाखाय गोहो हर आफा आंनो बोलो हर हे इसोर आरो नारजि बुदांखौ थैस' थांस'नि अराय जुगे जुगेनि गावनि खालामनो हानाय बायदि जेब्लाबो बोर सारस्रिनानै हो आफा आंनो हे आफा बोराइ बाथौ हे आफा जेब्लाबो दुथांफोरजों जुजिनो हानायनि सैथो लामायाव आगान होनो हानायनि गोहो हर आफा आंनो गोहो हर अमा राजा बमब्र सन्तला नोंसोर साथामखौबो गारा आं दिनै नोंसोर आंनिफ्राय गवा नोंसोरो दिनै आं रोनसोन्द्रनि महर लानानैबाबो नोंसोरखौ गारा आङो आंनि नारजि बुदांखौ नोंसोरो दिनै एसेबां गिदिर खैफोदाव खोलैदोंना र' नोंसोरखौ गारा आं ओरैलाय बमब्र'लाय माथो गैया माथो दाबो सफैयाखै मालाय दुमफावखौ मोनथों साजानि बे बारग'थों होननानै मन्दिराव थांदों मन्दिराव थांलायनांगौ गोनां जाबायना बेयो हिनजाव सासेखौ मोननो थाखायनो आंलाय माथो मन्दिराव थांलायलायनाङालै थांखुथि बेबायदि आलायजोबना लानो मोनखायो आङो जानजियाव आलायलाय खोमायाव थेबलाय आफना खोमायाव थेबना लालाय आंनो जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबायलै जिउआव मानसिनो जानाय लोंनायजोंल' जाया जानाय लोंनायनि बाहेराबो अनेक बुस्थु नांबावगौ जायो मिथिबाय जेरै आइया अमा राजा नोंखौ हले दिनै हामगौ नामा सिख्ला मानसिफोरा बिदि जोलु जोला खालामनो मा अमा राजा जोलु जोला बुलु बुलाखौ हौवा मानसिफोराल' खालामनो मोनो नामा हो एलै हाफां मा बुलु बुला खालामलाबायदों मा दाय मावनायनिलाय आच्छा दाय मावनानै आंनाव सोंदोंसो हो अमा खावाखै नोंसोर दुमफावनि अमाखौ हो नोंसोर दुमफावनि अमा खावाखैलाय मा फोरमान दं नोंनाव मा फोरमान दं नों सन्तला नोंबो खम नङाना अमा राजा जल्दि खोन्था मानो नारजि बुदांखौ जेलाव जाहोखो नोंसोरो जोंलाय मा मिथिगौ गावहासो जामब्रलाबायना लादों दा अमाखौ नोंसोर खावाखै होनलाय औ जोंनो खावदोब्रा अमाखौ मा खालामनो देलाय खोन्थालाय मा खालामनो अमा राजा अमा खावनो थाखाय बोलो दङबा सैथो बुंनो हानायनिबो गोहो थानांगौ मिथिबाय जोंलाय नारजि बुदांखौ अमा खावदों होननानै खोन्थादों नामा सोरनोबा खोन्थायाखै जों रावबो जोंलाय दुमफावनोल'सो खोन्थादों नोंलाय दुमफावनो खोन्थादों बावनो आइ दिलै
आंबो सैथोखौनो बुंनोसै आं अमा खावदों जों साथामबो अमा खावदों बम्ब्र सन्थला आं दे बुं दा मा खालामनो आं दा जेबो खालामला मा खालामगोन नैबे मबाइलासो खालामगोन माने मा खालामगोन बे मबाइलालाय बे मबाइलाव आं गासैखौबो रेकर्ड खालामजोबना लाबाय मिथिबाय नों जे मा बुंदों दा आं पुलिस स्टेशनाव थांनानै बे मबाइलखौ खिन्थिगोन मिथिबाय बे भिडिअखौ खिन्थिनानै नाजिबदांखौ जेलनिफ्राय बख'नानै लाना फैगोन आं ओइ हाफां मा खालामनाय जादोंलै ओइ हाफां हरब्रा मबाइला हामालै बिदि खालामनो गावनिखौबो हामा मालायनियाबो हामो हा नोंसोरखौ गासैखौबो जेल जाहोजोबगोन आं मिथिबाय ओइ सन्दला जेल जानो गोसो गैयाबा हाफांनिफ्राय मबाइला सेख' ओइ हाफां मबाइला नों बायना हरखानाया मबाइला हरना मबाइला ओइ सन्दला मा नांगौ जाखो हमथादोलै हाफांखौ मबाइला सेख'दों ओमफ्राय देलाय माबायदि नायनि आं नोंसोरखौ माबायदि हमथायो आंखौ मा खालामनाय जादोंलै हाफां सन्थला सैथोआनो गावनो हासो मोनसे बोलोखा मिथिबाय आरो आंनि मोजां मोननाय रजेखौ सोरबा जुदि गाज्रि लामायाव फाव फान्दायनानै खोख्लैयो बिदिबाथ' आरो बांसिनसो बोलो जाबावो मिथिबाय आं हाफांसो मिथिबाय नाजिबदांनि गाज्रिखौ आं नायनानै थानो हाया मिथिबाय बेखौ सोरबा दुखु होबा आं बिखौ सोरखौ गाफ्राव आरो गाफ्रावबाव नैला दिनैबा हाफाङा मासे बोलो जादोंलै जानाय नङालै आरो भिडिअबो दंखाबावो बेनाव थाखुमानांसिगोनलै जानाय नङालै बहा थांनो नागिरदों हा बहा थांनो नागिरदों आं खिनोसो ओंखारदोंलै हासुनोसो ओंखारदोंलै रब्रा आं फैफिनगोन आं खिगारनि नोंनि बानायाव दिनै आं गलिया मिथिबाय बे मासे अख्रा नांदेरखो दिनैलाय हाफाङालाय खिलाजोबना होगोनलाय आं दानो नांगौआ बेयावनो खिला नांगौआ बेयावनो हासुला थेवबो आं नोंखौ दिनै हगार हराथ' आंनि नाजिबदांखौ फाव फान्दायनानै जेलाव हगार हरदों नोंसोरो जानाय नङालै बे सानसेयावसो चान्स खारखानोसैलै आङो ओइ हाफां जाबायलै थांदो थां सिख्ला मानसिफोरा बेफोरबायदि खालामनो हामा थां न'आव थां आंखौ जेलाव दोनैनासो गारनां दिनै मिथिबाय दलदे आंनि आखाइ हम होद आं लाजियोलै लाजिसोदोंना नै लाजिनायखौ खोमाजोबना आं नाय एबार लाजिबाव आया मा खाखो नोंलाय आखायावलाय दाथ' नोंखौ आंनि आखाइनिफ्राय बख'नो हाखाला आरो बिनि साबियाथ' आंनाव गैखाया पुलिस स्टेशनाव थांनानैसो बिनि साबिखौ खेवनो हासिगोन मिथिबाय अमा राजा बबेयाव मोनखोब्रा बेफोरबायदि जिनजिरिखौलाय बेथ' पुलिसफोरासो लायो बिदि जिनजिरिखौ दिनैनि थाखाय आंखौनो पुलिस साननानै लानां मिथिबाय स्पेसियेलि नोंनि थाखाय